हेलौ लोगोफोर दिनै गेलेगोन भुटनि गेमनि नामा जाबाय कमला आरो नै गेमा इन्डियान मेड गेम थ' इन्टारेस्टिं जागोन नै गेमखौ गेलेनो थुदों होमबाथ' गेमाव लोगोफोर गेमनि फार्स्ट लुबाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा माबा मन्त्र माथिदो पूरा जंगली रास्ता मुतना माना है सुनो गयो गेटा खुलिबाय दरजा जोंना दोङो खिरखिजों थांनो हागोन नामा हानाय नङा नै दरजाखिनो थांनांगोन मा जागा आरो दैनि मा होनो बाटलि माय बिसना टेबुल भुतसो बायदों नै सागाया किन्तु काटार भुतनि गोदै भयानक अरखौ मोननांगोन नैबेसो दंगलसो दै गबाय दोङो क'क्रोचबो दोङो बिसोर फासि नांनाय फान्दासो फासि होयो सोरखौबा दंगला बाटलिखौ लानांगोन सिदौगा सिदौ लाना दै होनांगोन बेयाव दोनबाय दंगलनि नालानो गैया दंगलनि नालखौ बिसोरनांगोन दा बेयाव मोनगोन नामा ओइखि माइबा लाइट जोंना दोङो थिं मोनगोन नामा बेथिंबो गैया तो गाइस दंगलनि नालखौ बिसोरनाय टास माबा नुनो नागिरदोंमोन बेखौ दंगलनि नाल गोरैमोन बेखौ इयो नंगौ गोदै नंगौ दंगलनि नालखा इयो थ' दंगलनि नालखौ लांना जइन खालामनो हागोन बेनि उनाव दंगलखौ नारबा दै गगोन आरो 1 2 3 सारि बाथि जाबाय हमनानै लाना थांगोन थांनानै बेयाव दैखौ मारिनो हागोन लागाव आरो गंसे होबावनांगोन गिजानि आवाजा डेन्जारेस फुल जालायबाय यस फाइनली अरा गोमोरबाय
Tapi terang benda. मा डेन्जारेस जागायो गिथाव बाथाव फाइन कमलाखौ बिसोरनो होदो रुमाबो एकदम गिथावना रुम सुमोरलाना सुनला बायना दोङो इयाव मबेबा दोङो कमलाया बाल्टिंआनो गैला दोङो इयाव मा बुस्थु दङ इयाव माबा मोनदों इयाव कमला मौ दोङो नोङो कमलाबोखौ बिसोरनांगो मौबा दोङो दायो हाबसोनानै कमलाबो माबा हमसावनायसो जानो माबा हमसावनाय लेट्रिंआ इन्डियान लेट्रिं मा खातारनाक बुनि कमला बया कमलाबो माबा गोलैदो लक अरे लेट्रिं हमसागा जामने ओमफ्राय फिनलायबाय टिभि सिभि दोङो फाइन कमला बिसोर आंबो मानो बिसोरबो नांगो पूजा खालामनाय थालि बक्स आवाज नाही होन इबे कमलाबो मा जागाव दायो खोमसि खोमसा जागाव इयावबो मोनसे रुम बे खिनाय जागाव फैलायबाय नैबे हाबसोनाय जायगा कमलाबनि बाराय कृष्ण भगवान मा अजी
Aरे mau dong ya, tapi serem lagi. Bak kitab dong ya. Maaf sabi mendeng. Uno kam pahenane sabi. Bedroom key. Yo nang sabi. Purei Kamla boa. Kamla boa de. Har. Kamla buni boson. Yo fai na. Kamla boa yo fai kana nang. Kamla buni atingnya awas. Tangbai. Khatiyaवनो गिदिंबोदों इयो. Kamla boa. Pwede kar. Kamla bos deh. Dosa kemari. Kick. Di mau urusang nih ada. Tuh guys si live lane gede ya. Aro hongni chance dong. Mai. Ayo monto purai deh. Kita kekelinang gede. Paide Kamla boa paide. Har. Wah. Kick. Kamla wong se arong se boa. तो लोग नी last chance इबार के खाम गए Kamla इबार आया साटा के लाना कुली नंग गए yes और सामने जा कंप्लेन लेकिन yo ini tax nulis habis yo Kamla boa kiri kan dah zona anggi yo Om Namah Shivaya Ay. Om Namah Shivaya. Salah minit naik magari. तो aku bisa rebeni. Mau dengar gusto.
बुम सावनाय जायगायावनो पाक पाक गिदिंबाय दं दाबो मोनाखै कमलाबो फैदो खाथियाव ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय कमला बयनिफ्राय थां नोङो इदिना नोङो साला लाजियाखै आं गिदो कमलाखौ नों मानो बुजि मोनाखै आं गिदो थौदो aku बिसोरलायनि मुझे बचा लो साला गाबना गैली होयनि फाइनली बुस्थुखौ मोनबाय प्रेयार फैदो कमलाबो फैदो खार हाबसो आब'याव फैनाङा आब' रथ' इयाव दोननांगोन इ बुस्थुखौ फुजा खालामनाय इ बुस्थुखौ इयाव दोनो ओम नमः शिवाय खार फुजा कमलाबो फैदो कमलाबो नों बिसोरनो मोना इदिना नोङो ओम नमः भिडिअखौ मोजां नांबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बाय